मोनबाय नै इखिनि मोनबाय बारलिबो नै बारलिबो मोनदों बारा गिदिर नङा फिसासो बारलिया नै बे ना फिथिख्रि मावा लाव फुथि बिदि मोनदों आरोना नै फाग्ला माथा मारिखायोलै जों ओमफ्राय नैहाय सारदों नै फुख्रियाव फुख्रि हाग्रानि ना फैयो आरोना बेवहाय नै बेहायनो सारदों नै मोफौबो दंबावोसैहाय मार मोफौ गेलेफैयो बेहाय इजों ओरै फैबाय थायो मोफौआ दाखालि नुदों आरो ना मानै नै मायदि नांथादों नै गिदिर गिदिरथार एबार ना लाव फुथिया बेफोरबायदि दै नुबा गोसोआनो थानो सुखुवा आरोना ना सारनो लुगैनाया एखेबारे थानो हाखाथारा आं बिदि दै नुबाथाय आरो माफा मानैल' मोनदावनांगौ थानो हाखाला आरोना देनजार गोथाव जाखागोन खारै दालि खारै खाला दालि खारैजों फाग्ला हिट जाखागोन बिदि संना जागोन